हेल' लोगोफोर, साफ्रोमखौबो बड'लेण्ड गसपेल इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लानाय थाबाय। दिनै जों सोलोंगोन जाहैबाय जोबनाय मुगानि सोमोन्दै। जोबनाय मुगाखौ बाइबेला माजों माजों दिन्थिहोदों बा माजों माजों दिनैहाय माबोरै जाथायफोरजों दिनै जिसुआ जोंखौ लेंगासिनो दं, जोङो बेखौहाय दिनै बाइबेलनिफ्राय मिथिनानै लागोन। जोबनाय समाव माबायदि जागोन जोंनि फोथायनायफ्रा एबा जोंनि गेजेराव माबायदि थासारि सोमजिनो हागौ, दिनै जों बाइबेलनिफ्राय बेखौ मिथिनानै लागोन। फै जों बिदिब्ला मिथिनानै लानि। जोबनाय मुगाया खाथिसै, बेखौ नोंथाङा मिथिखायो। मिथिखानानैबो नोंथाङा पापजों गादै लानानै दं। जिसुआ लिंगासिनो नोंखौ दासिमबो गले गले। नोंथाङा मानो नाजावना लानो हायाखै जिसुखौ? नोंथाङा मुङाल' खृष्टान जानानै दङ नामा? माथाइ बिजाबाव लिरनाय जादों, माथाइ 7:13 सिरियाव, नोंसोरो गेसेब लांगोनाजों हाब, मानोना नोरखोनि लांगोनाया गुवार आरो बे लामाजों थाबायनाया आलथुवा, बेजों थांनाय मानसिफ्राबो गोबां। दिनै बुहुमाव गोबां सुबुंफ्रा दिनै संसारनि रंजानाय एबा गुवार लामाजों थाबायगासिनो दं। दिनै बैफोर रंजानायनिफ्राय दिनै जों गावखौहाय माबोरै थख' खालामनानै इसोरनि गेजेराव दैखुन्थि जानो, इसोरनि बाइबेलनि देम्फुफोरजों जों दिनै माबोरै दैदेनजानो। दिनै गोबां जिसु खृष्टखौ नाजावनाय सुबुंफ्राबो गुवार लामाजों थांगासिनो, जेरै थगायनाय, जिनाहारि, सिखाव खावनाय, निन्दिज्लायनाय, मुगैज्लायनाय, गोरोबनाय गैयै, नासयज्लायनाय, नंखाय बुंनाय, लुबैनाय। बाइबेला बुंदों, जेरै जाखब, दा नोंसोरखौ नुबाय, नोंसोरो दुगा आरो गोग्गा खालामनानै लायो, नाथाय बेबायदि गोग्गा खालामनाया गोरोन्थि। जाखब 4:16 सिरियाव बेबायदि बुंदों। आरो जाखब 4:17 सिरियाव बेबायदि बुंदों, बेनिखायनो सोरबाया मावनांगौखौ मिथिनानैबो मावाब्ला बेहा फाफ। दिनै बाइबेला बुंदों, मावनो गोनांखौ दिनै जों मिथिखानानै मावाब्ला, दिनै बाइबेला बुंदों, नंखाय दाबुं, जिनाहारि दाखालाम, सिखाव दाखाव, गुबुननि मुवाफोरखौ दालुगै, आरो बेफोरबायदिनो गोबांथार बुंदों। जों बेफोरखौ मिथिनानै मिथियैफोरबायदि मावोब्ला जोंनि मावनो गोनांखौ जों मावाखैब्ला जोंनि फोथायनाय, जोंनि गिर्जायाव थांनाय, आर'ज खालामनाय, दान होनाय आरो गोजान गोजान जायगायाव थांनानै इसोरनि गाहाम बाथ्रा खोन्थाहैनाय, बे गासैबो हलाय जागोन एबा सावगार जागोन इसोरनि नोजोराव। बुहुमाव जोबनाय बोथोरखौहाय माबायदि जाथायफोरजों दिन्थिनाय जागोन, फै जों मिथिनानै लानि बाइबेलनिफ्राय। आंखाल, महामारि, गिख्रंथाव बेराम, गानो रोङै रग, बांग्रिं, दैबाना, सुनामि, गावजों गाव दानलाय सुलाय, बिदा फंबायनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै, हारिजों हारि, जाथिजों जाथि, हादोरजों हादोर दावहा, फोलेरा फोलेरनि जेंना गसंगोन। बाइबेलाव लिरदों, लुकासनि 21:10, 11, 12 सिरि आरो 13 सिरिसिम नोंथाङा फरायहैनो हागोन। जिसुआ बुंबाय, फोलेरा फोलेरनि जेंना जुजिगोन आरो मोनसे रायजोआ गुबुन मोनसे रायजोखौ गाग्लोबगोन। गेदेद बांग्रिं, आंखाल आरो जेरावबो थैब्रनाय जागोन। बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन। नाथाय बेफोर मानिया जाया सायावनो मानसिफ्रा नोंसोरखौ हमगोन आरो नासयगोन। बिसोरो नोंसोरखौ बिसार खालामनो थाखाय मन्दिराव लांगोन आरो जोबथेसालियाव दोनहैगोन। आंनि मुंनि थाखाय नोंसोरो राजाफोर आरो हादरगिरिफोरनियाव लांजागोन, नाथाय आंखौ साखि होनो थाखाय बेफोरो नोंसोरनि खाबुसो जागोन। बै समाव गोबां फोथायारिफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन, सैथोखौ नागारनानै नंखाय बाखायखौ फोथायगोन आरो फोथायनायनिफ्राय बबेया सैथो, बबेया थार, बबेया नंखाय गोनो गोथो जागोन। बै समाव जायफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिननाय नङा, बिसोरल' बासायजानायखौ मोननो हागोन। अनजाग्रा लोगोफोर, दै माथाइ 7:15 सिरियाव बुंदों, नंखाय नाबिफोरनिफ्राय गाव गावखौ हमथा। बिसोरो मेन्दाफोर बायदि सोद्रोमा जाफ्लांनानै नोंसोरनियाव फैगोन, नाथाय गोसो सिङाव बिसोरो सिखावफोर बायदिसो। थ' लोगोफोर, आरो नोंसोरनि फोथायनायखौ गोगोम नंगौना नङा आनजाद लानो थाखाय बाइबेला बुंदों, 1 पिटर 1 बालाब 7 सिरि, नोंसोरनि फोथायनाया बेसे गोगोम बेखौ नायनो बे आनजादफ्रा सफैयो। आद्रि जानानै थांगोन सनाखौ अरजों आनजाद नायोब्ला सनानिख्रुइ दाम गोसासिन नोंसोरनि फोथायनायखौबो आनजाद नायनो गोनांथार, अब्लाबो बियो थाफ्लायबाय थागोन। बेबादिब्लासो जिसु ख्रिस्ट'नि फैनाय सानाव नोंसोरो बाख्नायजागोन, महिमा गोनां जागोन आरो मान मोनगोन। दिनै बाइबेलनिफ्राय गोबांथार बोसोनफोर सोलोंनो मोनबाय, अनजाग्रा लोगोफोर।